हेल' लोगोफोर, बे समाव नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनां खौरां होनो लानाय जादों। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन आसाम पुलिसा उदखारिफोरनि हेंथायै गोख्रों सनदांनाय सोलिगासिनो दङ। दानफ्रोमबो एबा सप्ताफ्रोमबो हाथियार बोखांनाया सरासनस्रा खौरां बायदि जानानै फैबाय। दा बिदि समावनो आरोबाव क'क्राझार जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियार बोखांदों आसाम पुलिसा। आसाम पुलिसा गावसोरनि फेसबुक पेजआव फोसावनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सराइबिल आरो सेरफांगुरि ओनसोलावहाय गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। क'क्राझार पुलिसा 16 आगस्तखालि हठात दिनैनि दिनाव। बेनिफ्राय बेफोराव गोबां हाथियारफोर बोखांनायफोरनि गेजेरावहाय दङ नोंथांमोना नुनो मोनगोन गंबा एके राइफल, गंसे इनसास राइफल, सेमजों लोगोसे गंसे MMG, गंबा पिस्टल आरो गोबां बिबांनि गुलिफोर बिथांमोनहा बोखांनो हानाय जादों। दा जाथायनि बागै बिथांमोना फोरमायाखैदि बियो सोरनि एबा सोरनि जाथावगौ। नाथाय बेखिनिखौल' लिरनानै होदों बिथांमोनहा बोखांनो मोननाय आरो जायगानि मुंखौल' बिथांमोनहा खौराङाव फोसावनानै होनाय जादों गावसिनि फेसबुक पेजआव। नोंथांमोनाबो स्क्रिनशट नायना लानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।